जे नों तिनी जे खुमलुं जे आन्ध्र फायै त्रिपुरा आइडल नीति नों पार्टिसिपेट दोफैमानि माने बमो हायिंखा बबो हाय ब्रक साका कग्र किसे साइखना रगे इको आं रोजाब मातो काहाम नंखा रोजाब बितो फाइया आनि 23 को कलायो गे रोजाब बि फाइमाने काहाम नंखा नि रोजाब मंको बमो हाय रक मारो साबसा आं खे तो इको बाय पारमिता सोनि मारो साबो गे इको की फिल नाला हमनि आबो रो रोजाबो गे ताइ तुलुं मारो रोजाबो गे तों साला मारो रोजाब कथा इनके नोंगो त्रिपुरा आइडल माने टिकिवान हनै माने खा आं खाखाय मकां टिकवन होनि आं खाखाय द किसिसा लुकरकनो किसिसा नायतंनाय रकनो किसिसा खा कसम रै रोग्रारि किसा रोजाम बमो हायरनो नों तिनी रोजाब खा आदागो के फिल नाला रोतग मालिया दि खानी थायो कमा जागे मा चीनी बाग खातुंग नंवाई कलामा बुकजां खानी खा रोशावै नंग तलां खा हाम जमा चीनी शादी जायानी तमाबा शादी जायानी तमाबा के दो ताके छ नेक्स्ट रक माने दुइटा लाइन रोजाब बे माने दुइटा ता रोजाम आंले मुजो यासराब साय नंग बाय चालै तंगानी आंले मुजो यासराब